हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरनानै हरदों नेम कृष्णा बसुमतारी, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भिलेज दैसागोरान। कृष्णा बसुमतारीयाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै नायहैदो आरो साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामलायदो। फैदो दानिया बिथांजोनि शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। सानैजों रंजा खुसियै लामा दोंसेयावनो थाबायलांबाय थानाय समाव बबेबा खनानि मिथिंगानि बारबोनाय खोलो खोलो सिमब्रे सिमब्रा बारनाय बारजों बुखारलांजाबाय। नों आंखौ लामा ससेयावनो आन्दाय होना गालांबाय। जावलिया बे आंनि गोसोआ दाबोनो फैफिनगोन सानना नोंखौनो लामा नायो। खोमसि हरनि लांगोनायाव जिरायना हनै सानजानि जारां साना ओंखारबोगौ। बुहुमनि दाउसिन दाउला रायदाव फैबाय आंखौ, नाथाय दासिमबो गैया नोंनि साया सायख्लुम।